गासिखौबो आंनि चेनेलाव बेरायखौ जासिहरनानै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन होननानै माने लोगोफोर मोनाबिलि जालायबाय जोंहानाव सिलुं ओंखारदों आरोना बिराद गोजां ओंखारदों माने बेखौनो एसे देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोननो नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम मैयाबो ओंखारदो लोगोफोरनो सिलुंबा मा बुरजा ओंखारदो silung What's it about? Tia, tia, kau nak baca film nak ke? Apa ya? Không ai phải lên. Ơi ya, biasa sih lokai be. बेसेबा गोबावनि उनाव दिनै साथि लगायदो नै जोंहा बेसेबा गोबाव बोसोरनि उनाव दिनै साथि लगायदो खिरिसाव मा मावनि मोनदोबा बायनाय र' मा मावनि मोनो बायाबालाय मा मोनो गोबाव जाबायमोन खिरिसाव नुयामोन सोरखौबो साथि सोरबा नुवाखैबा र' नैयाव ओंखारदोंना नोंहा एसेबो खारगोनसो खुसिबाथाय ओइ थांजोबगोन सासेयाव बुथारना हमनांगोसोना जानो हमनानै जायोना जाया जाया गोबां मोनजायाखै देंखो जाथों मारनो होआखै देंखो जायाखै मैया बेसाद सिख्ला बोरै माबाखौ मानि जादों silung आं गिनो ओंखारोहाय आं बिदि बेब्रु बाब्राखौ गिसोगारो आरोना बिदि ओंखारो आरोना गोलाहाय आं गिनाय मोनोहाय नै ओंखारबाथाय दिंखियाव गिसिगारा हरो मा बेसां ओंखारनो थाखाय माबाखौ बुयो एम्फौखौ नायफैलाय नोङो मा बेसां गरम खुरदो ओइ नाया ओइ ना इनो आं खाथियाव थाबाय थानो जाया मोनाखै लोगोफोर आङो जाया आरोना आं जानो बोरैबा मोनो आं गिनायबो मोनो आरोना थेवबो आङो गोजाननिफ्राय थानानैसो भिडिअखौ बानायगासिनो ओमफ्राय आंथ' हमनोबो हाया दांनोबो हाखाया आइमोनासो हमगासिनो आरोना लोगोफोर नै टिकटिकियाबो जागासिनो आरोना खाथियाव थानानै जि मोजां नुबाय थादों आं गोजाननिफ्रायसो भिडिअखौ लादो लोगोफोर खाथियाव थाङाखै आरोना आङो
बै आङो माननानै गारै माबा खुगायाव मानलायनाय जानाया बयद' जोमै जोमै ओंखारदोंमोन इयो ओइ न'आव ओंखाराखै आं दहायसो लिरदोंमोन न'खौ नै ओंखाम जाग्रा न'खौ सेस आङो लिरना गारदोंनानै आंनो एकदम गुदुं गुदुं होथेजोबदोंनानै ओंखारबोसिम गोथां गायनो जाना खनसेलाय सोरबा मोनसे जालाबायो गोथाङै मानजाया जायो मानजाया माबा ओंखारलायगोन दा थाव नै सैमाया माबेसे जाबाय दङ दहायसो सुदो सोलाय गाग्लिलाबायनोसै बेसेबा गारिखौनो स्कुटिसो थांबा थांनो होननां बांसिनखौहाय yana sosina dinna sosina माबानि दे इयो सिमिननि ओइ मोनसेनो दङ इखो सुनानै सुनानै आं गिला नै बेखिनि मोनबाय सिलुं सोरबा जानो गोसो दङबा जानाय बैसा गोथाव जायो माने मेलौ आं लाइटखौ खोमोना होदों मोनसेखौ दै दामबाय थानायखाय टिका दामबाय थानायखाय आं मार गोथाव जायो मेलौ बेखौनो फानलायो जाय जायो जाबाय थानो लुबैयो मानिमुनिजों आलु भाजा एवनोदों ना बेफोरबायदिनो लोगोफोर मानिमुनि आंखौ सुनानै लाखांबाय आरोना ओमफ्राय आङो दा हानोसै आलुजों एवगोन बेखौ नै आलु दानबाय मानिमुनिया गोरलै गोरलै आरोना बिराद मोजां रुनानै भाजा जोंहा बिदिनो जासिगोन आरोना मोनखांनानै आङो बाबुखौ दसे सिखायबाय लोगोफोर नै मानसियालाय रोंजोब्बायानो आरोना लिरनोबो रोंगो खोन्थाबालाय मोजांहाय लिरो ओमफ्राय नाव गथ' मानसि नालाय दसे दसेनो बायोबो आरोना लोगोफोर नै सेभेना ओइदा नै 9 10 11 12 13 103 13 14 ini 14 litre deh 14 deh 14 litre ini